गैया आरो जेबो गैया न' बायदिसिना सफैबाबो जायनो मोननायसो मोननाय जायनो होनायसो होनाय जोंनो होआखै आरो ओहो जेबो मोना खबरबो लायाखै जेबो लायाखै आरो बिफायाखै मालायनाव हाबफैबाबो जोंनाव हाबफैया आरो जोंना मालायनाव हाबफैबाबो हाबफैया बिदिनो गोदाव सोरावबाबो हाबफैयाखै आरो मालायनाव हाबना थांगौ खाथि खालायाव थिं एरि मोनजोब्बाय होनबाबो जोंनाव मोनाखै आरो दा नोंसोरनि न'खरनि हालोदखौ नुनो मोनदों न' बां गैया गोरिब जिउ खांगासिनो दङ दा सरकारनिफ्राय बेबायदि जेबो सुबिदा मोनाखै नामा जेबो मोनाखै ओमफ्राय बिदिनो होआ आरो जों जा माबाबाबो मालायफोरना मोनबाबो जों मोनाखै आरो मालायफोरना सफैबाबो मोनाखै बिदिनो होगोन होनना बुङो होआ मुसारि कम्बल बायदिसिना माबाबाबो होआ आरो जोंनो सोब बुस्थुखौनो आरो होआ आरो ओमफ्राय ओहो गैया जोंना जेबो गैया रेसनबो कार्डबो गैया जेबो गैया आंना माबायानो भटारानो गैयाबा भटार बानायगासिनो गैया जेबो गैया आंनाव भटार जेबो गैया आरो बिदिनो माबा गैया आरो जेबो गैया न' बायदिसिना सफैबाबो जायनो मोननायसो मोननाय जायनो होनायसो होनाय जोंनो होआखै आरो आं मा बुंबाबो बायदिसिना होनजानो गिलायलाङो मानसिफोरा बायदिसिना होनोना जों गैयै मानसिफोरखौ नारसिननोबो बोलो मोनो बखिनोबो बोलो मोनो ओंखायनो होननोबो गियो आङो दा जाबायलै गोबावानो जाबाय 5 बोसोर आङो क'क्राझार पार्कआवनि आरो लकडाउननि समाव हाबा जादोंमोन औ लकडाउनाव हाबा जाफैदों आरो सानै जाबाय आंनि हौवाया एखमबा हाजिरा मावो आरो हाजिरा मावो ओमफ्राय मिस्ट्रि खामानि मावो मिस्ट्रिबो मावो आरो बेयो गाव दाख्लै बे आथिङाव गाजोल हाबजानानै थानांदों आरो बेयो नङाबा हाजिरायाव खारबाय थायोमोन हारसिं ओहो जेबो मोना खबरबो लायाखै जेबो लायाखै आरो बिफायाखै मालायनाव हाबफैबाबो जोंनाव हाबफैया आरो जोंना मालायनाव हाबफैबाबो हाबफैया बिदिनो गोदाव सोरावबाबो हाबफैयाखै आरो मालायनाव हाबना थांगौ खाथि खालायाव थिं एरि मोनजोब्बाय होनबाबो जोंनाव मोनाखै आरो खाथि खालायाव थिं एरि मोनबाबो जोंनो हरा आरो नायफैस'आ आरो होगोन होनना बुङो सफैया बिदिनो मालायफोरनो होयो होनबाबो जों मोनाखै आरो ओहो मोननाया दाख्लै मोनदों आरो गांसे माबा बिदिनो फैसा लादोंसो आरो गांसेयाव 50 थाखा लादों आरो गांसेल' मोनदों जोङो आंनि बिहाव आंनि हौवा बे ओमफ्राय फिसाजो औ साब्रै जायो आरो मोनबाबो औ बे हाजिरा मावनायजों माबानानै जायो आरो माइरं बायनानै जायो 200 बाहायबा 100 दोनबाय संख्रि बानलु बायनायाव बिदिनो माबानानै दोनबाय आरो ओहो आं जेबो ग्रुपआव गैखाया लाफाया आरो लेंबा लिंखायानो आंखौ लेंब्ला आं हाबगौमोन आरो लेङाबो आरो खबरबो होआ नों ग्रुपआव हाबगोन नामा होनबाबो हाबा आरो हाबनो लेंबाथ' हाबखागोन गावसोर लेङैयावसो आं थादों आरो खिन्थायाबोना बेफोरबायदिखौ खिन्थानोबो गैया जेबो गैया आरो आंनो जायनो होनायासो होनाय होयैया होआ आरो जायनाव हाबनायासो हाबनाय दाख्लै हाबफैदोंमोन जोंनाव माबा माबिसो बिनानै बिनि जब कार्ड मा कार्ड माबा न' सफैगोन होननानै लानानै थांदों आरो औ कागज लांदों हौवानि आधार कार्ड एकाउन्ट नाम्बार लानानै थांजोबदों आरो रेसन कार्ड फन नाम्बार आधार कार्ड लानानै थांजोबदों आरो बिनि आंनाथ' गैखाया आरो भटबो होनो मोनखायाखै आं ओजों गामियावबो बेयावबो होफैनो मोनाखै एबार भटार कार्ड सफैबासो होनो मोनसिगोन पार्कआव औ ओजोंहाय न'आव माबासो आंबो ख्रिस्टानसोमोन ओजोंहाय बेयाव फैबाय नालाय हिन्दु हाबा ब्रह्म जाफैबाय जोंना आइ गैया बाबाबो गैया आं मालायनावसो खांजाहैनायसो सासे माहाजोनाव जेबो मोनाखै सुबिदा आं लुगैयो अबयसे जोंनि न'खरनि अबस्थाखौ नायनानै आं लुगैयो आंथ' लुगैखायो
मालायनि सफैबा आंबो लुगैजानो होफैजानो लुगैयो जोंनो खबर होफैजानो लुगैयो खबरखौनो होआ जोंनो ओमफ्राय बुंबाथाय बुंगोन मागोन बिदिनो होफैगोन मागोन होननानै बुंनोसै ओमफ्राय बुंनोबो लुगैयो बुङाबो जानो बुंबाबो मोनखाया बुङाबाबो मोनखाया आङो गोसोआनो गैखाया आंथ' मिथियाना आं बेफोर ओहो नुफेराखै आं ओंखारलाबायाबो ना बिदियाव नुफेराखैबो ओंखारफेराबो आङो फैनाय खोनाबाबो जोंथिं फैयाखै जोंनाव हाबफैफेराखै इयाव नुफेराखै आं फैनाय ओमफ्राय बेबायदि गामियाव न' मोनजोब्बाय मोनजोब्बाय बिदिनो गासिबो बिलाइ सेस मोनजोब्बाय आरो बे गामियाव ओमफ्राय नोंस्राल' गैया गैया जोंहाल' गैया ओमफ्राय अरुण'दय गामियावबो मोनजोबखाबाय आंहाल' गैया आरो सरकाराबो गासिबाबो दं दंजोबो ओहो आंहाल' गैया आरो नोंनोल' होआखै ओहो ओमफ्राय गथ'फ्रा स्कुल थाङो ना औ सासे फिसालाया थाङो आरो अंगनबादियाव थाङो नों फरायदोंना फरायाखै ओरैनो आङो फरायाखै ओहो फरायाखै आं दिखारजोंनो फरायाखै आरो नोगोद खाहानि दंलै आंबो ओंखायनो गारबाय आरो आङो फरायाखै दुखुनांथाव खोथा दंलै आंहा अनेकनो आंथ' मालायफोर दाख्लैबो लुगैदोंमोन आङो न' गोदान गोदान सफैबाय आंनो होआखै आरो आंबो लुगैदोंमोन मालायफोरना मानो एथ' मोजां मोजां न' सफैखो आंना बोरो बिदि सानो आङो सोंफैया जोंनो होफैयाबो सोंफैयाबो मा साननानै बे माबाफोराबो होनो गोसो गैया औ आंथ' नुफेराखैबो गोरोंफोरा सोंफैजायो जोंनाव अबसे जोंनो खिन्थाफैयाब्ला ओमफ्राय बिदिनो रागा जोङो सोंब्लाबो माबा माबि बिबाबो गावस्रा मावना लाबोनोसै रोङाबाथाय खिन्थाफैनांगौना जों रोङै मानसिफोरनो खिन्थाफैनांगौ गावसोर खिन्थाबासो जोंबो रोंगोन ना फोरोंबा जोंथ' रोङाना बेफोरखौ खिन्थाफैयाबो हाबफैयाबो आंना नंगौखौ नंगौ थगायलाबायाबो आङो आरो आं सिदा सादा मानसि ना जेखौ बुंनोबाथाय बुंनो हं हं आंना बिदिनोखा आङो सारखौ होजानो लुगैयो आरो हरनाया हरखायो साराबो बै जाग्रा मानसिफोर होग्रा मानसिफोरासो होआ जोंहानो होग्रा मानसिफ्रासो होआ होग्राया होयो बयनोबो गोरिब मानसिनोसो बांसिन होखायो जोंनो जों गैयै मानसिफोरनोसो होखायोना बियो बेफोर गैयै मानसिफोरनो होनोसो बे हरदों बे नों आंहासो होआ नों आंनि मानसिफोरासो नङाबालाय मा बिसोरलाय बयनोबो हारसा जा बर' जा बांगाल जा सावथालानो जा जोंनो हो गरिब मानसिफोरनो बांसिन गरिब मानसिसो होनो थिनखादों साराबो सारनो जेबो गोरोन्थि भुल गैया बे होग्रा मानसिफोरासो